Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथाङा गोबाङैनो गुवाहाटीयाव थांलाय फैलाय खालामो नामा? नोंथाङा गुवाहाटीयाव बांसिनै बासजों बेरायो नामा? जुदि नोंथाङा गोबाङैनो गुवाहाटीयाव थांलाय फैलाय खालामोब्ला एबा गुवाहाटीयाव बेरायोब्ला अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ आबुङै नायालासे थानो दाबाव। मानोना रायजो सरकारा दा गुवाहाटी नोगोरमानि थाखाय फ्री बास हान्थामेलानि थाखाय हगारनानै होदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव नोंथाङा जालुकबारिनिफ्राय लानानै खानापारासिम दा भारा होनाङालासे दावबायनो हासिगोन। बिदिब्ला बबे बासजों बेबायदि बेसेन होनाङालासे बेरायनो हागोन? सोर बेसे बैसोनि सुबुङा बेबायदि बेरायनो हागोन? माब्ला बेरायनो हागोन आरो बेनि थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जानो हागौ एबा लोगोआव थाफानो नांगोन? बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय था। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसन नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। साबायखर। रायजो सरकारा बे आसनिनि मुंखौ ब्रह्मन साराथि मुं लाखिदों आरो बे आसनिनि गेजेरजों नोंथांमोना गुबैयै आइजो दावबायारि आरो आगु नोगोरारि थामहिनबा सिनियर सिटिजेन बिथांमोननो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव बेरायनो थाखाय पिंक बास सार्भिस थामहिनबा गलापि बासनि सुबिदा खालामनानै होदों। बे बासनि गेजेरजों रायजोनि जायखिजाया आइजोआ आरो जायखिजाया आगु नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन बिथांमोना भारा होआलासे हान्थिनो हागोन होननानै रायजो सरकारथिंजायनिफ्राय मिथिहोदों। बेवहाय बे खोथाया रोखायै लिरनाय दङ, नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ। बेवहाय फोरमायनाय दङ दा पिंक बास which has been launched under a new scheme called Brahman Sarathi is a free dedicated bus service for women and senior citizens of the state for the travel within Guwahati। स' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि आइजो आरो जायफोर बिथांमोनानोखि सिनियर सिटिजेन बिथांमोना उइदिन गुवाहाटीनि सिङाव जायफोर बिथांमोनानोखि दावबायनो सानो अर्थात बेरायनो सानो बिथांमोना बे जितु पिंक बास सार्भिसनि गेजेरजों नोंथांमोना फ्रियावनो बेरायनो हागोन होननानै रोखायै फोरमायनानै नोंथाङा गमामा आइजोब्ला एबा सिनियर सिटिजेनब्ला गुवाहाटी नोगोरमायाव बे बासनि खाबुखौ लानो थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि होखानाय दङ। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना नायदो महिलार भावे कुनु परिचय पत्र प्रयोजन नाय। स' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि आइजो बिथांमोननि थाखाय कुनु डकुमेन्ट्सनि गोनांथि गैया होननानै बेवहाय फोरमायनाय दङ। फारसेथिंजाय ज्येष्ठ नागरिकসকলৰ বাবে प्रयोजन आधार कार्ड, पेन कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, जिकुनु सरकारि परिचय पत्र। स' जायफोर बिथांमोनानोखि सिनियर सिटिजेन बिथांमोननि थाखाय आधार कार्ड, पेन कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नङाब्ला जायखिजाया सरकारि कागज पत्र थायोब्लानो नोंथांमोना बे बासनि सुबिदाखौ लानो हागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनाय दङ। दानिया बेनिफ्राय दावबायारि जायगा थामहिनबा हान्थामेलानि स्टपेजफ्रा फारियै बबेयाव थागोन होननानै बुङोब्ला बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। बेवहाय खानापारा, पल्टन बाजार, जालुकबारि, बेनिफ्राय फरेस्ट गेट, सानमारि, जालुकबारि, बशिष्ठ मन्दिर, जालुकबारि, पल्टन बाजार, बेनिफ्राय खानापारा, आइएसबिटि, गेम्स भिलेज, जालुकबारि, फेटापारा, जालुकबारि, पल्टन बाजार। स' बिदिब्ला बे मोनबा स्टपेज अर्थात बे मोनबा सेन्टारनिफ्राय बे बासआ दावबायगोन आरो नोंथांमोना बे बासनि सुबिदाखौ गोरलैयैनो लानो हागोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना जुदि गुवाहाटीयाव माब्लाबाफोर बेरायहैयोब्ला नोंथांमोना जुदि आइजोब्ला एबा नोंथांमोना जुदि सिनियर सिटिजेनब्ला नोंथांमोना बे फायदाखौ गोरलैयैनो लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि मायाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।